Hello lwgwfwr, so dinai nwngthangmwnnni सेराव unboxing video लानानै फैदों नै बेखौ लाखादों आं रेडी बेजों खामगोन ना unboxing so नै डेलिभारिया दिनैसो सफैबाय जोबोद गोबाव सिगांनिफ्रायनो अर्डार खालामखानानै दोंमोन नाथाय लकडाउननि थाखाय सफैनो हायाखैमोन so मोननै अर्डार फैदों मोनसे एमाजननिफ्राय आरो मोनसे नैबे एमआईनिफ्राय so बेनि सिगाङाव मा दं नोंथांमोना नायदो जोबोद इन्टारेस्टिं बुस्थुआनो दंखायो नै गिदिरथारखा so नायदो नोंथांमोना unboxing खालामसै So, part atau lwgwfwr, naik kami sekali jarang mana, so naik deh macam lwgwfwr मोनसे दंबावो बेखौबो नायदो बेहाय मा दं एमआईनिफ्राय फैदों बे पार्सेला So lwgwfwr sound quality खौ खोनासंनानै लादो लाइभ देखायनोसै आङो जोबोर मोजां लोगोफोर आरो बे आखायावनो लाजानाय जोबोद फिसा माने साइजआ लानानै थाबायथिंबाय थानो हागोन स' लोगोफोर बेफोरखौ आनबक्सिं खालामनाया नोंथांमोननि दिन्थिनायनि जाहोना जाबाय आंनि ब्लगिं भिडिअस फैगासिनो गुबुन मोनसे चेनेलखौ दासिमबो खुलिथ'नाय जायाखै खुलिब्ला आं बे चेनेलावनो एनाउन्समेन्ट खालामगोन नोंथांमोना प्लिज सापर्ट खालामनांगोन आं वाट्सएपआव फोरमायखाबायमोन आंनि ब्लगिं भिडिअस फैगासिनो होननानै दिनै बेहायबो एनाउन्समेन्ट खालामबाय स' बेफोरो बेनि थाखायनो ब्लगिं भिडिअसनि थाखायनो बेफोरखौ रेडि खालामना लानाय जाखाबाय स' नोंथांमोना थाबैनो भिडिअस नुनो मोनसिगोन हल आसाम कभार खालामनायनि आं ट्राइ खालामगोन नोंथांमोन गोदान जायगा नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि ब्लगिं चेनेलाव स' नोंथांमोननि सापर्ट नांगौ दिनै बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गाबोन नोंथांमोननि सेराव फिन मोनसे भिडिअ लाना फैसिगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि